10K जानायनि खुसियाव एसे सालाक देखायलाय 100K जाबाथाय ओइ सा गिदिर ओइ सा लामायाव सानैजों मेथाइ फाननो फैग्रा नेगासिनो पेपु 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 होनना बारलांबाय दहाय ओमफ्राय जोंहा दासो नेफैदो साला कुतुआ बानायदो कुतु हेल' बुंलाय A few moments later. फैबाय ओरैबो सासे मेथाइ लाग्रा आब' मेथाइ लाग्रा सब लाइन लाइन जुति बेकारि फैद' ओइ माबाखौ जागोन नामा कुटुमानियासो दा जागोन र' न'आव कुतु ए कुतु क्रिमबन साजों होनोसै जोंहा संख्रि साजों डेन्जार जादों रोंखायो आं गलाघाटनिफ्राय लाबोदो सबबो इजा नायबाय था होमबासो जादु ओंखारगोन फै ओइ अख्राङाव नायनाय आंनो गस्ला खट दे ओइया अख्राङाव नायबाय था अख्राङाव ओइ जादु मालाय हिन्जाव गोदान लायदो जों गामियाव आरो माहाय लायगोन होनदो माहाय हिन्जाव गोदान लायसिगोन मालाय आइ मोना फैनो लायनायदों फैना आइ बाबा गासिबो थांदो जोंहा फैनो लायनो थांदो हापि गोदान हापि गोदान लायनो थांदो हापि गोदान दरामखोना दे पापा फैना लायनांसै जोङो 12 जना Next day. आइ मोनसे मैगं होनो थांसै गामियाव हाबायाव मैगं हानो जोंहा बिखुनजो नागिराले दिनैसो जों उसुर्गायाव मोननाय आरो खनसे नायफिननायाव नै बेखौ मोनबाय ओरैबायदि समायना बुस्थुआनो आनबक्सिं खालामनो थालांदोंलै आयु हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे थैंक यू जाहिद थैंक यू सो मच ओरै जायोलै जोंना ओइ नै बिखौबो नेनि ओइ नै बिबो फैदो दखं एसे जादलायोलै जोंना न'निजों न'नि
Evening time. खुसी एसे झलक देखायलाय केक लावद गैखायामोन गिदिर 10K नि नालाय 10K नि आरो गिदिर साबस्क्राइबार फैबा गिदिर बारायगोन ना मा होनो 50K जाबाय एसे गिदिर जाबावगोन ओमफ्राय 100K जाबाथाय ओइ इसा गिदिर गोजौ। ओइ इसा आं मिथियो दा नोंसोर आइखौ खोमोरदो नोङो खोमोरदो खोमोरदो नोङो खोमोरदो तो लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो दिनै 10K साबस्क्राइबारा जाबाय तो थेंक इउ सो माच नोंथांमोना सिगांनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामदों आरो दायो हाबानि भिडिअ होनायनिफ्राय जाय आरो गोदान साबस्क्राइबार खालामदों नोंथांमोननिसिम थेंक इउ सो माच गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरबाय आरो उनावबो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थागोनखौ आसा खालामबाय आरो nilai 10,000 10K part ini plastik kusum mana manusia habar dulu deh sungguh sana sih baik nggak boleh manusia tahu udah betul baik karaksis pedang